समाव रादाबखौ फरायदों आं जेंग्रें गाबजारि। चिरां जिल्ला बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशना दिनै काजलगाव गोजौ फरायसालियाव जोबथा मोसानाय बादायलायनाय लादों। फैगौ 5 दिसेम्बर 2024आव सान्थिपुराव जानो गोनां 4थि एनुवेल कनफारेन्सआव बिसा आफादा मोसागिरि आरो मेथाइ खनगिरिफोरखौ साथामै सायख'नाय जादों। सिगां समनिफ्रायनो बेंटल, बिजनी, काजलगाव बायदि जायगायाव मोसानाय मेथाइ खननाय बादायलायनायखौ खुंबोनाय जादोंमोन आरो बे बादायलायनायाव जाय बिथांमोना फाइनेल राउन्डआव सौहैनो हादों बिथांमोना 5 दिसेम्बर खालि जोबथा बादायलायनायखौ बादायलायनांगोन आरो जायफोरा 4थि एनुवेल कनफारेन्सआव देरहासार जानो हागोन बिथांमोननो ट्रफिजों लोगोसे रां आरो बिसा आफादनिफ्राय सार्टिफिकेट होनाय जागोन होनना बुंथिदों। चिरां जिल्लानि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय चिरां जिल्ला बिसा आफादा बयखौबो खावलायहरदों। आंनि मुङा मिस अनजिमा बसुमतारी। आङो नम्बर 1 आंगुरिनि। साननायाथ' बिदिनो मोजां सानो आरोना, सेलेक्ट जाजानो लुबैयो, ओमफ्राय बे दा जाजनि सायावसै सेलेक्ट खालायगोन ना खालाया। खबर मोनबाय ओमफ्राय बिदिनो सोलोंबाय, कम्पिटिसन खालायसै होनना सानबाय ओमफ्राय फैबाय। दा नोंसिनि गोसोआव माबाफोर साननाय थादोंमोन नामा? थायाखै। बादोंमोन नामा? आगोलहाय लायोमोन लानाया, ओमफ्राय दा लाथ'वाखै, लायासै, गारबाय। डान्सार, एक्ट्रेस जानो लुबैयो आं। बिनानाव नोंनिया मा मुं? आंनि मुङा बिथराय ब्रह्म। आं बांगालदबा गामिनिफ्राय फैदों। माने एसे नार्भासबो आङो। नार्भास? गिदों। नार्भास नाङा दै, गोसोसो होनाय। मोजाङैनो नाजानो, माबायदि नाजानो? मोजाङैनो नाजाबावगोन। जाजफ्रा मा बुङो बेखौनो मोजाङै एसे गोसोआव लाङो। हेल्प होयो, एसे मदद होयो बिरादनो। बांसिन मामिया आंखौ सापर्ट होयो। मा मेथाइखौ मोसानो नागिरदों? आङो बे बुहुमनि, ओमफ्राय जाय खेननै मोसानाय जायोबा आङो मोनसे मोसाबावनो नागिरदों आलदा। औ, बे प्रग्रामावनो खेनसे मोसाखांबावबाय आं। औ, सेलेक्ट जायाखै। ओंखायनो आं बे खेनसेयाव एसे मोसाफिनो। माय नेम इज बबिता ब्रह्म। आं देरहागोन होननानै आसा खालामो। गिबियावनो बयनिसिमबो चिरां जिल्ला बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै खुलुमनाय आरो गोजोननायखौ जासिहरग्रोबाय। थ' दिनै जोंहा जोंनि फैगौ 5 दिसेम्बराव जायनाखि जोंनि चिरां जिल्ला बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय, बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोंनि मेथाइ खननाय आरो मोसानाय बादायलायनाय जाय हाबाफारिखौ जों लाबोबाय थादोंमोन, दिनैहाय जोबथा सान। बे जोबथा सानाव जों खोब गोजोननाय मोन्दों जे जोंनि गोबां दाब दाब गामिनिफ्राय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना बाहागो लाफैदों। आङो खोब गोजोननाय मोन्दों। बेनिफ्राय आङो साबायखर होयोबो बिथांमोननिसिम आरो बै गार्जेनफोरनिसिम जाय बिथांमोना बेसिम दैथायहरदों आरो लानानै फैदों। बाहाय दिनैहाय जों नुनो मोन्दों जे गार्जेनफोराबो फैफादों, न'खरनि दैदेनगिरिफोराबो फैफादों। दा बेखौ नुनानै जोंहा गोजोननाय मोन्दों जे जों नुबाय जे बयबो गार्जेनफोरा दिनैनि थारिखआव बयबो साखाफारा जे गाव गावनि फिसाखौ बबे लामाजों मा रोखोमै दैदेनलांनो थाखाय थियारि जानांगौ, बेफोरनि फारसे नोजोर बोनानै बिथांमोना साखाफारा। आं बेखौ नुनानै गोजोनदों। आङो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनाय साफ्रोमखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों। दाखालिनिफ्रायनो जोङो जेरै दाब दाब जायगायाव खुंदों, जेरै बेंटल, बिजनी आरो दिनैहाय काजलगावआवहाय जाय बादायलायनायखौ जोङो खुंबाय थादों। बे बादायलायनायाव जाय बिथांमोना फाइनाल राउन्डआव गाखोदों, बे बिथांमोना 5 दिसेम्बर खालि फाइनाल बादायलायनायखौ बादायलायनो गोनां जागोन। थ' आङो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेस्ट अफ लाक जासिहरनाय थायो गिबियावनो, जे बिथांमोना जाहाथे फाइनाल राउन्डनि थाखाय थाग थियारि जानानै थायो, आं बेखौ खावलायखायो। आरो आं इसोरनाव आरज गाबदों जे बिथांमोना थांखियाव सौहैथों होननानै। जोङो फाइनाल दिनखालि जाय बिथांमोना फाइनालाव देरहासार जाहैनो हागोन बिथांमोननि थाखाय जिल्ला कमिटिनि जानानै गांसे सार्टिफिकेट, लोगोसे ट्रफि आरो बेजों लोगोसे जोङो रां बान्था होनो थाखाय थाग थियारि जाबाय थादों। आरो जोङो चिरां जिल्ला बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै जोंनि चिरां जिल्लाल' नङा, गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय साफ्रोमबो बर' सावथुन मुलुगखौ मोजां मोनग्रा, लोगोसे बर' हारिखौ मोजां मोनग्रा, बर'नि हारिमुखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो बिथांमोनानो जेन जोंनि हाबाफारियाव फैनानै बाहागो लाफैयो, जों बेखौ खावलायदों। आरो नोंथांमोना बाहागो लाफैयोब्लानो जोंबो गोसो गुदुं जागोन, इयुनाव जों खामानि मावनो थाखाय आरोबाव बोलो मोनगोन। नोंथांमोना जुदि फैयाब्ला जोंनि गोसोआबो बायगोन, हयथ'बा जोङो खामानि मावनो थाखाय गोसोआव बोलो फैनाय नङा। बेनि थाखायनो आं साफ्रोमनिसिमबो खावलायहरदों जे बयबो फै, बाहागो लाफै, जोंनि गोरोन्थिफोरखौ जोंनो आसि थुनानै खिन्थाफै, जोंनि
नोंथांमोना बेखौ खालामनो नाङामोन बेखौसो खालामनांगौमोन जोंखौ फोरोंफै नोंथांमोना जुदि फोरोंफैयाब्ला जोंबो मोजां लामाजों आगान सुरनो हायाबो जानो हागौ बिनि थाखायनो जोंनि गोरोन्थिफोरखौ आसि थुनानै खिन्थानो थाखाय जोंनि गोसोखौ आरोबाव जौगाहोनो थाखाय जोंनि थांखिसिम जाहाथे जों सौहैयो बेनि थाखाय जाहाथे जोंनि बोलो मोनो बेनि थाखाय नोंथांमोननि हेफाजाब आरो अनसायनायखौ लुगैनानै चिरां जिल्लाल' नङा सारा बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौनो जोंनि 5 डिसेम्बराव जानो गोनां चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लाफैनो थाखाय आं गोसो गोरबोजों खुलुमबाय बयनिसिमबो दा जोंहा बिसाया चिरां डिस्ट्रिक्ट आर्टिस्ट एसोसिएशना फैगौ डिसेम्बरनि 1 तारिखआव जोंहा जेरै बोसोरफ्रोमबो खुङो जोङो बे प्रग्रामखौ जोङो लादों एबार प्रग्रामा सान्तिपुराव लानाय जादों 5 डिसेम्बराव ओमफ्राय जोङो सिगां 2019आव खुंनाय जादोंमोन बिनिफ्राय माखासे कभिडनि जाहोनाव जोङो बोसोरनैया गेप थादों 20 बोसोरसे गेप थादों होनजासै आरो 1.5 years दा बेखायनो एबार 2021आव माखासे गाइडलाइन्सखौ मानिनानै प्रट'कलखौ नायनानै जोङो खुंफिननो आखायाव लादों दा बेहाय चिरांनिनो जागोन प्रग्रामा बेहाय गासिबो फुराना गोजाम गोदान गासिबो आर्टिस्टफ्रा फैगोन ओंखायनो आरो आं खावलायो बेहाय जों आर्टिस्टफोरबाल' थांनानै जानाय नङा बेनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ बेसां हायो जों चिरांनिखौल' इनभाइट खालामा बेसां हायो बिटिसि एबा बिटिआरआव बेसां डिस्ट्रिक्टनि मानसिफोर दं नोंथांमोना गासिबो फैनो हागोन बयखौबो वेलकाम नोंथांमोना फैबासो प्रग्रामाबो साक्सेस जायो आरो सापर्टआ पाब्लिक नङाबा जों बायदि आर्टिस्टफ्रा जेबो भेलु गैया होनजायो बेनिखायनो जोंनि प्रग्रामखौ साक्सेस खालामनो थाखाय आङो रायजो राजाफोरखौ गाजा गोमजायै फैनानै हेफाजाब होफैनो आङो खावलायदों दा बेजों लोगोसे जोंहा गेदेर गेदेर आलासिफोरबो फैगोन बेनिफ्राय जोङो पुराना आर्टिस्ट गोदान गासिबो सिंगारनिफ्राय लानानै मिउजिशियानसिम फैजोबगोन जों बिसोरनिफ्राय सोलोंनो मोनगोन माखासे अनेक खोथा दं जोंहा माबायदि जौगालांनांगौ जोंनि आर्टिस्टआ जोङो दा मा सिटुवेसनाव दं आरो जोङो फिउचारखौ जों माबायदि खालामनांगोन जों बेखौ गासिबो फारियै मोनथिलांनांगोन बिनि थाखाय जोङो ज' जानांगोन जयैनो प्रग्रामखौ साक्सेस खालामनांगौ आं बेखौ आसा खालामो आरो दिनैनि जि अडिसन बे अडिसनाव जोंनि एनुवेल कनफारेन्स 1 तारिख बेवहाय सान्तिपुराव लानाय जादों दा बेवहाय 1st, 2nd, 3rd बेंटल बिजिनि आरो काजलगाव बे मोनथामाव डेन्सआव सोरबा खन्नायाव बेबायदिनो 1st, 2nd, 3rd सेलेक्सन खालामनानै जाहाथे जोङो बैयाव खम देरहानाय मानसिखौ हजों फाइनालाव सेलेक्सन खालामबावनाय जागोन दा बे फाइनालाव जोंहा सानसेनि प्रग्रामाव हाखु दाखु जायो हिसाबै जोङो बेखौ 1st, 2nd, 3rd हजों नायबिजिरबावगोन बिनिफ्राय जायनो हजों देरहासार जायो 1st, 2nd, 3rd बेखौ जोङो एवार्डखौ होनाय जागोन बे बेलायाव जोङो अडिसनखौ लाबाय थानाय जादों आरो दिनैनि प्रग्रामा बेखिनि बेवहाय सार्टिफिकेटजों लोगोसे एसे माने फैसा होफानाय जागोन ओमफ्राय बिसोरो जाबाय इयुननि थाखाय फिउचारनि थाखाय जोबोद खामानियाव हैगोन होननानै आं मिजिंथिदों माने जोंनि बर' जाथियाव बर'नि बिथोराव जोङो बेबायदि खुंबोआखैमोन सिने आर्टिस्ट एसोसिएशन दि दायै दासिमावदि एसे मोजाङाव मोजां जोङो लाबोनो हादों बिनि थाखाय जोबोद मोजां होननानै आं सानदों मानोना गोदोनिफ्रायनो जोङो सोरबा एलबाम सोरबा बिदि सिनेमा मोनफा मोननै बहनबोबाय थादोंमोन नाथाय जोंखौ लामा दिन्थिग्रा गैयैयाव जों गोजौ लेभेलाव सेन्ट्रेल लेभेलाव खुनु थांनो हायाखै जेनेबा आंनो गायै आङो 27थासो फिल्म गाबोबाय हिन्दीबो गाबाय हिन्दी मोनसे ओमफ्राय बियो जाबाय टेलि प्रग्राम होनो हिन्दीया सिरियाल बियो ओमफ्राय बिदिनो गायै जेनेबा उनाव एसे आगयावनो आलायारना फैदोंमोन राष्ट्रीय पुरस्कार लालायनाय बिनि उनाव मोननैसो खोमसिन लामा माबा माबि फैदोंमोन बेनिफ्राय गेजेराव खुनु माने बिदि फिल्म बहनग्रा गैया थाज'जोबनांदोंमोन माने जोंखौ दैदेनग्राबो गैया दिन्थिग्राबो गैया माने लामा देखायग्रा गैयैयाव जोङो एखेबारे मेगन नुयैबायदि जानानै थानांदोंमोन खिन्थु दा जों एसे मिथिनो मोनबाय नुबायबो जों बोरै जानांगौ थांनानै थानांगौबा जाथिखौ सिनायथि होनांगौबा बे बेलायाव जोङो नैबे प्रग्रामफोरखौ लानानै जों बिसिबां हायो दावगालांनो जों नाजादों
गोजौआव जोङो दैथायहरनो नाजादों जों थैनानै थागोन इयुन जोलै जोंनि गथ' गथाय फिउचार बे थालांबाय थागोन देरसिनाव देरसिन साबसिनाव साबसिन जाबोगोन हिन्दी फिल्मा जेरै हलिउदाव जेरै माबायो बेबायदि जोङो जाहाथे दैथायहरनो हायो दानि दिनाव बादायलायनाय जुग रावबो हमथानोबो हाया सोरबा गोसो गोनां मानसिया बेफोरबायदियाव बाहागो लानानै गावखौ देरहासार खालामनो हाया सोरबा गोसो गोनां मानसिया बेफोरबायदियाव बाहागो लानानै गावखौ देरहासार जानायसिम गावो एसे सिन्था खालामदोंबा जाहाथे जों बय सहजगिता होनो हायो दैथायहरनो हायो गोजौसिम बेखौनो आङो मिजिं थिनानै नैबेयाव दानि खुंनायखौ जोबोद मोजां मोनदों आंबो एसे आर्टिस्ट हिसाबै आं बेखौ सानबाय थायोमोन दा जोङो एसोसिएसन दालायनानै बेखिनिखौ जोङो सानलायनानै मावनो हानायनि थाखाय बे जोरनानै थाथों होननानै आं सानो बेखौनो देरगानाय होननानैबो आं सानो आरो बे नंगौ सैथो बिनिखायनो आं हाजारहक मोनसे फिल्म प्रडाक्सन दंमोन माने बिनिखायनो जोंनिया इयुन जोलै जाय बिदि सिनेमा बा बे मोसानाय बा बिदिनो खननाय बेफोरबायदि लानांगौब्ला निस्सय जेनेबा सिनेमानि खेथ्रआव बुंबाय आङो जाय मेन एक्टर मेन एक्ट्रिस बेफोरखौ जाय प्रडिउसार जाय माने दिहुनग्रा बियो गार्जेन कनसार्न खालामनांगौ गार्जेन कनसार्न नङाब्ला एसे उसुबिदाया बेनो बे गायै गायै गेजेराव माने बिमाया हयथ' बिफाया मिथिया ओमफ्राय बेवहाय माने मा मावदों अबाव थांदों बिदि सोंलायनाय फैयो ओमफ्राय एसे उसुबिदा गोग्लैयो माने गथ'आ अबाव थांदों अबाव मादों मिथियाबा बे उसुबिदा एसे गोग्लैयो फिल खालामो बिनिखायनो जाय जाय प्रडिउसार बिसोरो न'सिम थांनानै गार्जेनफोरनाव बिनि बिमा बिफानाव बिदा फंबायनाव एखेबारे सोंहैनांगौ कनसार्न खालामनांगौ बिनिफ्रायसो लानानै फैनांगौ नङाबा बेबो जोंनि जि थांखि जि उद्देश्य बे लामाजों बेफोरबायदि कनसार्न गैलायाबा बेबो माने थाबथालायगोन होननानै आं सानो आरो बिनिखायनो बयखौबो आङो दा साजेसन होयो सोरबा जुदि सिनेमा बहनबा सोरबा माबा प्रग्राम लायोबा गार्जेन कनसार्न जानांगौ आरोखि बिमा बिफानाव थांनानै सोंहैनांगौ खुला खुलियै बुंनांगौ लानानै फैनांगौ नङाबा बिसोरो अबाव थांदों अबाव मादों बिमा बिफायाबो उसुबिदायाव सानबाय थायो मा जायो मा बेरो दानि जुग ओमफ्राय ओरैजायबो ओमफ्राय बेबायदिखौ गार्जेन कनसार्न गैयाबा सोरजों गादों सोरजों मादों माबायदि मानसिजों अबाव थांदों बेखौ सन्देहआव एसे गावजों गाव थालायनाय जायो बेयाव गाज्रि मोनलायनाय फैनानै माने साक्सेस जानो हाया जायो आरोखि गेजेराव ब्रेक गोग्लैनाय जायो बिनिखायनो आङो बेखौनो बुङो बयखौबो दा आङो जिखुनु एडभाइजार हिसाबै आं बेखौनो दा मिथिङाव बयखौबो बुंबोयो सोरबा फिल्म बहनबा सोरबा बिदि मोसानाय प्रग्रामफोर लायोबा गार्जेन कनसार्न खालामनांगौ जाहाथे मोजां जायो होननानै आं बेखौनो साजेस्ट होबाय थायो बिनिखायनो बुंदा जों गोदो खुनु माने सिनेमा बहन माबा बहन ओमफ्राय सोरबा सोरबाया DIC-निफ्राय 1 लाख लन लाबाय ओमफ्राय बेजोंनो बिसोरो एलबामफोर बहनबाय सोरबा बिदि मोसानाय प्रग्रामफोर लायोबा गार्जेन कनसार्न खालामनांगौ जाहाथे मोजां जायो होननानै आं बेखौनो साजेस्ट होबाय थायो बिनिखायनो बुंदा जों गोदो खुनु माने सिनेमा बहन माबा बहन ओमफ्राय सोरबा सोरबाया DIC-निफ्राय 1 लाख लन लाबाय ओमफ्राय बेजोंनो बिसोरो एलबामफोर बहनबाय एलबाम बहननायाव ओरैबायदिखौ जोङो उसुबिदा मोनदोंमोन माखासेखौ माने जिया दं जोंनो प्रडाक्ट खालामो खिन्थु जि थोआ जोम थोआयै फारथं फुरथङै मोसालाबायनाय न'खराव फेमिलि नायजाया जयै नायजाया बेफोराव गाज्रि मोनलायनाय फैनानै माने बर'नि सिनेमालायनो बर'नि मोसानायलायनो नायनो गोसो गैयै माखासे रायजो राजाफ्रा जादोंमोन दा बे बेलायाव बिनिखायनो बिदि नङा होननानै आङो बे आजिलै माने जायाबाबो 25-26 बोसोर आङो सिनेमा गानानै माखासे अबिगथा फैनायाव आङो बेखिनिखौनो साजेसन होबाय थायो दि बिदि नङा जेनेबा दा गार्जेन कनसार्न खालामनांगौ होनबासो मोजां जायो जाय प्रडिउसार बेयो साक्सेस जागोन बादा थानाय नङा बेबायदि सानो आरो होनबाना इयुन जोलैफ्रा गोजौ लेभेलसिम बिमा बिफायाबो सहजगिता होगोन थांनायाव गोजौ लेभेलाव थांनायाव कमिटियाबो माने सहाय होनांगोन आरो बयबो मोजां मोनगोन रायजो राजाया बयबो बेखौ माने मोजां जाथों होननानै बोर होगोन होननानै आं सानो आरो साक्सेस जागोन बे बेलायाव दा जेनेबा जायगायाव थांनानै आरसि दाहैनाय जाबाय आरसि जेखौ दादों लकेल मस्ट मानसिखौ लानानै मोजां मानसिखौ लानानै दानाय जायो बिथांमोना जेखौ साजेसन होदों जाय जायखौ लानानै साबसिन जायो खुंनो हायो बिनि थाखाय दा बिथांमोननोनो माखासे दायथ'खौ होदों बेजों जोंनि कमिटिजों मिला मिसायै
जायखौ लेंहरथावथाव जाय दायथ' गोनां बिबान गोनां बैबायदि मानसिफोरखौ लेंहरनानै जोङो बै माबाखौ एनुवेल कनफारेन्सखौ खुंफुंगोन खौ जोङो थांखि लानाय जादों। माबायदि जबदान जानो लुबैयो माखासे रायजो राजा जोङो दा बेखौनो बयखौबो रिकुवेस्ट खालामो रायजो राजाया मिथियाखै नुवाखै जेनेबा माबायदि जामारगोन सन्देह बहुद दङ। दा बिनि बेलायाव जोंबो जेसेबां हागौ जोङो बिहेभ बेबहार बेफोरखौ देखायनानै जोंनि आर्टिस्टफ्रानो देखायग्रोनांगोन मोजां बेबहार मोजां बिहेभ मोजां सनमान होनानै बै जायगायाव होनबाना बयबो लोब लोब फैगोन आरो बयबो सहाय होगोन। बे बेलायावनो फार्स्ट फैयै फैयै साबसिन जाबोनाय गेजेराव दा साबसिन जागोन होननानै बे सान्तिपुर जायगायाव लानायाव आं बेखौ मिजिंथियो आरो बयबो सहाय होगोन बयबो दासिमावबो सहाय होगासिनो दं आरो हयथ' जोंनि बे एनुवेल कनफारेन्सनि उनाव नेक्स्ट आरो माब्लाबा खुङोबा आरो साबसिन हामसिन जाबोगोन होननानै आं मिजिंथियो। हारि राव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम।